नङा बे मोनसेबो नङा थगायजोब्बाय बियो बिदि नङा खोथाया गोसोथोआबाबो बै बिहारिनि फैसा बख'नाया मारियाव जाया दे बे दे बिहारिनिफ्राय फैसाखौ मानो बख'नानै जाया नोङो जों मिथिजोबखानायसो दे बे न'आव थानाय समावनो नों रं नाम्बार जानानै फैसा बख'नानै जागासिनो दंखायो नोङो थाङा नों आंखौ लांफैदो होननाया मामोन हिन्दीनि मुजिखौ लेजाव होननाया सोरमोन बुहुर गाइफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आरो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाफिननाय जाबाय स' आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आंबो इसोरनाव मोजाङै दं दिनै आं मोनसे टपिक भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर नायलांबाय थादो अखाबो हादों नै खेबख्राव हागासिनो गोगोमानो हाखाबाय आरो हानायाबो ओरै दुब्लि बारियावसो दंफैयो आं नै हाग्लाजोब गाइसमोन स' लोगोफोर आंनि दिनैनि टपिकआ जाहैबाय दानि सोलिबाय थानाय खारनाय एबा ओंखारलायबाय थानाय बेनि थाखाय आं मोनसे टपिक लाना फैदों आरोना स' लोगोफोर बेफोरो मा गुबुन हारिखौ नुयो नामा बेफोरबायदि गुबुन हारिखौथ' रावखौबो नुवा ना बेबायदि जोंनि जाथिखौसो एबा जोंनि माबाखौसो नुनाय जायो मा जाबावगोन आरोना खालि बेखौल' नुयो सामफ्रामबो बेनो खारनायानो खारनाय मा जाबावगोन जाखो एक्सुवेलि बेफोरबायदिनि फिसाइफ्रा जाहोनो हाया ना लोंहोनो हाया ना गाननाय जोमनाय होनो हाया ना थाखा फैसानो होनो हाया जाखो आं नुहुरनायावथ' गासिबो होजोबो माथो आं साननाय बायदियाव गासिबो मोनजोबो होआबालाय थाखा फैसानि प्रब्लेमबालाय जानाय लोंनाय प्रब्लेमबालाय होनबालाय बेफोरबायदि मानसिया गाननाय जोमनाय ओमफ्राय बिदि देलायनाय बेफोरखौलाय बबेनिफ्राय मोनो बेरायनाय बबेनिफ्राय फैयो थाखायालाय एक्सुवेलि बेवहाय माखासे हिनजावफोरनि फिसाइफ्रा माबा गैया आरोना खायसे हौवाफ्राबो गाज्रि थायो आं हिनजावफोरखौल' बुंनो थाङा स' लोगोफोर आं गासिखौबो बुंनो थाङाखै जायनाखि बिदिनो गाननाय जोमनाय एबा गावनि देलायनाय माबाजों सोमोन्दो थाबाय थाग्रा मानसियानो बेबायदिनो लाइनाव थाङो आरोना आंनि साननाय मथेबा आरोना बेफोरबायदि मानसिनि माबायासो बेबायदिनो सानजाथाव बुंनो सानदोंमोन आङो दिनै उफाय गैया आं लाबोनाय जाबाय आरोना बुंनो रोङाबाबो हायाबाबो आं फंसे खोथाखौ बुंनो होननानै आं ओंखारबोनाय जाबाय दिनै खालि हमजानायानोसै गुबुन हारिखौथ' रावखौबो नुखाया जाहैबाय जोंनि बर' हारिखौसो बांसिन नुखायो नालाय गासिनो नुनाय मानि जोंनि बर' हारियानो गासिबो जोब होनाय मानि नुनाय मानि गासिबो बर' हारियानो जोब बेबायदि खारग्रा मानसियालाय ओमफ्राय बे सासेजों माबायदि संसार जाहैगोन खारबा मालाय बेथ' मोजां जाखाया दानो गिबि माबाजोंनो फार्स्ट टाइमनि माबाजोंनो बिदि सोलियाखैबालाय मोजां सोलियाखैबालाय बेफोरबायदि मानसियाहाय नेक्स्ट टाइमाव बे माबाजोंहाय बोरै सोलिगोन बेबायदिनो थांबाय थाखागोन सोलायखानाय नङा बे आखुआ फिसाइफ्रा गोजानाव खामायहैयो सोरनाबा थाङो गुबुनाव थाखा खामायो न'खर सोलिनो थाखाय न'खर खुंनो थाखाय न'खर संसार सोलिनो थाखाय गुबुनाव थाङो दिल्ली मुम्बाइ गुजरात चेन्नाइ तामिलनाडु बेफोराव दंहैयो थाङो बे सोरनि थाखाय थांदों नोंसिनि थाखाय थाङाखैबा नोंसिनि थाखाय खस्थ' खालामाखैबा बेफोरबायदि मानसिनि थाखाय बेफोरबायदि मानसिनि माबायानो बेफोरबायदि बांसिन जायो आरोना आं गासिखौबो बुङाखै गाज्रि मोननो नाङा जायनाखि बेफोरबायदि मानसि बेफोरबायदिजों लोब्बाय थाबाय थाग्रा
बेफोरबायदि मानसिखौसो आं बुंदों आरोना बुंनाय जादों गासिबो आं बुङाखै जे गासिबो बिदिनो जोब होननानै बेबायदि थांनानै थाहैनायनि बेसेफ्रा बेबायदि जोब होननानै आं बुङाखै आरोना गाज्रि मोननो नाङा खस्थ' खालामहैयो एथ'बां खस्थ' खालामो गावनि बिखानि थैखौ दै खालामहैयो थाखा फैसा हरो मा खालामो बेलाय गाननाय जोमनाय देलायनाय लाइन मारिनाय होमबा बे संसार जाग्रा मानसि बियो संसार जाखाया बियो मालाबाबो संसार जाग्रा मानसि नंखाया बियो थाखा फैसा हरबा मा खालामबावगोन हरनो हायाबा बिहरना हरनो हायाबा ओइ गुबुनजोंसो लाइन लानानै गुबुनावसो बिहरबावनोसै आड्डा मारिसै गुबुनजों बेफोरबायदि जायो मानसिया एसे साननांगौ गाव गावनि माबाखौबो फिसायाबो इसेबां खस्थ' खालामहैदों मालायनि आथिं सिङाव थांनानै एसेबां मानि खस्थ' खालामनानै न'खर सोलिहरदों बेखौ बिसोरबो साननांगौ थाखा फैसा सेफटि खालामनाय न'खर नायनाया हिनजावनिसो खोथा जाहैबाय हिनजावनिसो माबा जायो दायित्व' जायो सोरजिग्राल'सो हरग्राल'सो माबाया खामायना होग्राल'सो सेभ खालामग्राया हमथाग्राया जाहैबाय हिनजाव बेखौ हले साननांला दानि दिनाव सोर दङ बिदि गैला रावबो बांसिनानो जे मोनबाय नै गाननाय जोमनाय लायबाय देलायबाय बास ओरैब्लिं बेरायबाय बेफोरबायदि मानसियानो बेबायदि आड्डाखौ लायो आरोना गुबुनजों लाइन मारियो गुबुनजों टार्म्स खालामो बेफोरलाय बहा न'खर माबा खालामनो हानो बेफोरबायदि मानसिया मालाबाबो बिदि न'खरनि फारसे साननानै न'खरखौ जौगाहोनाय जेबो माबा खालामखाया बेफोरबायदि जाबाय थायोबा गावनि इयुन माबाखौ जेनेरेसन एबा गावनि फिसा फिसौखौ बोरै सामलायहैगोन उनाव बोरैहाय बुंनो रोंगोन बोरैहाय बुजायनो रोंगोन गावनि जे बिबायदिखाबा एसे साननानै नायनांगौ जायनाखि बेफोरबायदि मानसिफोर बुजिनो सोलों थाखा फैसाया ओरैनो फैयाखै गाव गावनि फिसायखौबो एसे सान फैनोनो चान्स होआ माने हरबाथाय बाहायबाय लाब्ला सब्ला बाहायबाय हरबाथाय बिहरबाथाय मोनाबाथाय दाय जाबाय गाननाय जोमनाय मोनाबाथाय दुमथ्रायबाय बिदिनो सेस फैनोनो चान्स गैला फिसाया थाखा फैसा आरजिनो सानबाबो जाला आरो गाहा ओरैजाय लाइन लागासिनो लाजिनो रोङाखै हाबाखौ मानो जाखो होमबा संसार जानो नङाबा संसार सोलिनो नङाबा संसारनि थाखाय संसार सोलिनो गथ' गथाय खांनो संसार जानो माबा खालामाखैबा मा नांसै हाबा जादों दोरखारानो गैयामोन बेफोरबायदि खालामबाय थायोबा जोंनि सुबुं माबाया जेनेरेसना इयुन जोलैफ्रा मा जागोन गासिबो सोलोंजोबगोनसो माथो बांसिननिफ्राय बांसिनसो जालांगोन बेफोरबायदि माबाखौ नुबाय थायोबा सोलायनाय नङा माथो नोंसोरनि बेबायदि आखलखौ नुबाय थायोबा संसार जाबाय हाबा जाबाय बेफोरबायदिथ' जानो नाङाना उन्दै उन्दै गथ'फोरखौ बुजायनो हानांगौ गियानसो सोनो हानांगौ बेफोरबायदि मानसिया बेफोरबायदि दाजा ओरैबायदि खालाम मोजां माबाजों थाबाय बेफोरबायदि खालामनाङा गाज्रिफोर खामानिफोर मावोबा बेफोरबायदि बुजायनो रोंनांगौ दा मालायखौसो गावनो हाबा जाखानानै गावनो जुदि बेबायदि आखल दिन्थिबालाय गावसोरनो जुदि साननो रोङाबालाय होमबालाय इयुननि माबायालाय
बेफोरबायदि जेनेरेसन जालाय बोरै मोजां जालांगोन गावनि फिसा फिसौआबो मोजां जालाय नङा माथो स' जायनाखि बेफोरबायदिनो मानसिनि फिसाइफोर जेखुनु जाया सेफ माबा खालाम आरोना खेल खालाम थाखा फैसाफोरखौ माबा खालाम खेल ला ओरैनो खस्थ' मावहैनानै बिखान्थिखौ दै खालामनानै खस्थ' मावहैबाय नोङो फैनानै जुदि जेबो खामानिखौ मावफैनो हायाबालाय न'आव फैनानै बे थाबाय था नों थाबाय था बेयाव थाबाय था फैनोनो चान्सखौ होआबालाय फैनो सानबाबोथ' जाखानाय नंखाया मथा मथि बिहरो ओरैनो बाहायो गाननाय जोमनाय जेबो खामानि गैला जेबो मावनानै लाला जेबो मावनो रोंला बे गाननाय जोमनाय देलायनायजोंसै गाननाय जोमनाय देलाय मोनबाय बास गुबुनजों लाइन मारिबाय बेबायदि आरोना दानि सोलिनाय माबाफ्रा बेफोरबायदि जाबाय थायोबालाय जोंनि बर' हारिया बोरैहाय माबा जालांगोन डेभेलप जालांगोन मालाबाबो डेभेलप जालाङा जौगायाबो बेबायदिनो थाबाय थागोन न'खर संसार जौगानांगौबाबो जौगाया बेफोरबायदिया हाबाखौ मा ओरैनो जानाय बायदि ओंखाम ओंख्रि गेलेनाय जानाय बायदि जानाय मोनथों आरोना बिदिनो दोरखारानो गैया ओरैनो माबासो हाबा जाखादों बे मानसिया बेबायदि मानसिया मा दोरखार दङ बेफोरबायदि मानसिखौ माबानो मा दोरखार दंमोन हौवाफ्रा जोंनि हौवाफ्रा बेफोरबायदि मानसिखौ जुलि खालामनो हाबा खालामनो जेबो सिथना गैयाबालाय स' लोगोफोर जायनाखि गुबुनाव थाहैनाय दानि माखासे माबाखौ बुङाखै दे आङो सोरबा सोरनाबा गाज्रि मोननो हागौ जायनाखि बेफोरबायदि सुबुंनि मानसिफोर बेफोरबायदि जाजानाय सुबुंफोरनि थाखायसो आं भिडिअखौ बानायना होनाय जादों अनेक जाबोबायानो नुबाय थायो खायसेनाथ' न'आव थानायावनो थगायजाबावो होमबा बेफोर मा जाखो बेलाय आरो गुबुनाव थानायखौलाय आरो माथो बुंबावनो आरोना न'आव थानायानो बिदिनोथ' जोंबो गामिया जायगायावनो मावना जानो सोलोंदों लोगोफोर जायगायावनो मावनानै मोजाङै न'खर संसार सोलिनो माबा लादों जेसेबां जोङो बेबायदि दाबसेयाव गुबुनाव खारनानै जागोन खायसे मानसिया बेबायदिनो जाबायानो थाखागोन आरोना जाबाय थाग्राखासै बिसोर जेबो लाबोबाय थाला बिसोरखौ बिसोरनाव साननाय गैया माने जेबो बुजिनायबो गैया साननायबो गैया आरोना फिसाया जे मानि थाखाय बेखौनो खस्थ' खालामहैदों मा मिजिं लानानै थांदों मा मावनो न'आव सफैयाबा न'आव दाबसेयाव थांनानै खामायहैदों न'आव माला सफैगोन न'आव मोजाङै थानो मोनबा हामसिगौ बेफोरबायदि मालाबाबो साननाय गैया आरो बेफोरबायदि मानसिनाव खालि बेरायनो मोनबानो जायो देलायनो मोनबानो जायो आरो हायोबा ओरैबायदिसोबाव नों फिसाया थाखा फैसा हरनो हायाखै बुंथ्रायगोन नांलायगोन बाराबा गुबुनजों आदा लागोन गुबुनाव संख्ल'गोन लास्ट आरो बेजों ब्लक बेबायदि अनेक जाबोबाय आरोना लोगोफोर दा बेखौ लानानैसो भिडिअ बानायदों दा जिखुनु जाया बेफोरबायदि नङै मानसिफोर देलायग्राफोर अनेक थायो मोजां मानसियाबो देलायो गाज्रि मानसियाबो देलायो आं गासिबो बुंजोबाखै आरोना जायनाखि बेफोरबायदि मानसि बेफोरबायदि आखलनि मानसि बेफोरबायदि मानसिखौसो आं माबानाय जादों आरोना लोगोफोर गाज्रि मोननो नाङा लोगोफोर अखाबो हाबायलै
दहायबो हादोंमोन आरोना दाबो खाथिफिनबाय भिडिअखौ आं गोबाव बुंनांगौ दंबावोमोन जाला नै अखा हाबाय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै था लोगोफोर टाटा बाय बाय आंनि बुंनायफ्रा माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला एबा बुंनायफ्रा माबाफोर भुल जादोंबा निमाहा होगोन होननानै नोंथांमोनखौ गोजोनथिनाय थाबाय आरो आं एसेबांबो बुंनो गोरों नङा आं दिनैसो फार्स्ट टाइम बे माबाखौ लाना फैदों आरोना थारमाने थानो हाथारैनो आरोना आं थानो हायाखै बेफोरबायदि सानफ्रामबो नुबाय थायो दिनै आं होनबावगौमोन गोबां बाथ्रा बुंबावगौमोन आङो दा अखाबो हाबायना अखा हाबाय दै जाहैगोन बेखौ फुरा खालामनो हायासै जायो लोगोफोर बाथ्रा बुंनांगौ दंमोन आरोना अखा हाना खारबोनांबाय आं ज' हाखाबाय गावगौमोनानो आं दिनै माखासे मानसिखौ जाला आरोना अखा ज्राव ज्राव हाना होबायना नै